जाबाय। हाय लोगोफोर, वेलकाम बेक टू माय चेनेल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खनसे बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय जाबाय। दिनैबो आङो माबा मोनसे संनायनि भिडिअ बानाया। दिनै बेरायनो थांनो नागिरदों आंनि हाजबेन्डजों आंजों मानासाव जोंनि खाथियानो जायो नालाय थांनोसै दानिया। थौदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांदो। नै दानिया थांनोसैयानो। सालबारि मोनबाय, सालबारि मोनफैबाय। सालबारि मोनबाय दानिया, सालबारि मोनफैनानै राइटथिंजा थांनांगौ, सोनाबथिंजा। Bye, Salbari College. Salbari College. Nोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो मानासखौ। आंबोथ' थांफेराखैमोन, खाथि जाबाबो। मानासा जोंनि खाथियानो जायो, होमब्लाबो थांफेरनायानो जायाखैमोन। नै दानिया सापात बागान मोनबाय, थांगासिनो मानास मोनसिगोन। लाइ गेटखौ नुहुरबाय मानासनि। गेटखौ माना नुनाया Manas National Park. Bye. Nay, biyo lockdown ni थाखाय बन्द। एसे मोजां आयु थांगौमोन आंनियाव, बन्दसो दा। बिदि जायगाफोराव फैनानै मोजां नाङो। गान्दा नुफैबाय एबार फैनानै। नै दै लोंगासिनो गान्दाया। एकदम जोङो लामा खाथियावनो थानानै दिखांगासिनोमोन आरो बेखौ। दै लोङै लोङै थांगासिनो गान्दाया। जा ल'दे गेदेर गार' दा खाथियाव फैबाथाय नुयो। जायगायानो जि साफाखा। नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनो गोसो दंबाथाय फैजागोन। जा समायनाखा जायगाया। नै गान्दाया खाथियाव फैथारबाय, एकदम लामा खाथियाव फैथारदोंमोन आरो। ओमफ्राय इदि माबा सोंनाय दं नालाय, कारेन्टनि ना मानि थायो तारा, ओमफ्राय गान्दाया बारबोनो हाया आरोना। बिदिनो साइडजों गांसो जानानै दै लोंनानै थाङो आरो। गांसो जायोना मासो जायो गान्दाया आं मिथिया दै, हले आन्दासावनो बुंबाय आं दा। दाउराया बेलेग दिना जि फैखायोनो, बेसेबा फालो फालोनो। जों थांनाय दिना बारा फैयाखैमोन आरो, माथाम ना माल' फैदोंमोन, मानै ना माथामल'। गांखौथ' फुवारना होबानो जायो खनसे।
फैदों खोमा बेसोरा दावरायफोरा एसे गाखोहैनोसै आं दानिया तालायाव बे आंनि हासबेन्डमोन ओमफ्राय मालाय मोखांखौ खिन्थियानो दे आं लाखोमादोंसै इखिनिखौबो केमेरा उनाव नुगोन दे ओमफ्राय नै दैया जा देरखादोंमोन अखा हानायखाय मानासनिया मालाय नावजों थांसिगोन दैमा बारनानै आं थांनो गिलि थांथारालै आं इथिंजा बबेसिम थांगोन इ नावा मोनहैबायानो सं एसां गोजान थांबाय दैया देरदों मानासनिया नाय ओमफ्राय इयाव मालाय माबाबो मोनलायथारो पानिपुरिबो ओमफ्राय मोनसेल'थारमोन आरोना दुकाना ओमफ्राय नुनानै पानिपुरिखौथ' एकदम जानो लुगैना आङो ओमफ्राय जाबाय आरो इयावनो ओमफ्राय नै बे सापात बागान मानास खाथिनिनो मानासानो गोलैयो खोमा जायगाफोरा जा मोजांखा एकदम ग्रिन नायनानै बिराद मोजां मोनजायो जायगाफोरखौ मानासा बेनो लोगोफोर नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स बुंहरदो बुंहरबासो आं मिथिगोन नालाय आंबो फैफेराखैमोन दिनैसो फैदों इमान खाथिबाबो फैनायानो जाफेरामोन माब्लाबाबो ओमफ्राय नै जों फुङावनो फैदोंमोन नालाय ओमफ्राय जेबो जाबोआखैमोन नालाय एसे हटेलाव हाबबाय हाबनानै ओमफ्राय जाबाय एसे ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो बावनाङा दे लोगोफोर स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दोनथ'नोसै दे बाय बाय